Nam Musuhku naga. hả ơi bữa ra khơn tụi này này lại bị nhiên tụi này à आंनि आब'नि फिसाला बिसोरो नैबे फिसाला बैयो फिसाजो आंनि आब'नि जानिनो आरो आब'नि जानिनो फिसाला नैबे फिसाला ओमफ्राय नैबे फिसाजो नैबे उन्दैया बोलो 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 बा हाम ओंखाम गोजाखौनो जायो जोंना दिसाया बाराबा नों दाङा नै दिसा नालाय बोलो बोलो दिसा बोलो दिसा बोलो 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 ओंखाम नागिरनो नुवाखै नै एलिसेना दांनो ओंखामखौ दाङा ओंखाम दाङा अद नङा फैद हाम ओंखाम दांनो नागिरदों दिसाया दाङा नों दाङा ओमफ्राय सिख्ला गोराया आथिं मुसुरलायो ओइ ना नै खानाया दिसाना ना नुवाखै सैथान बाराया सोरबादि रोंगौ खानाय खाननो खां दे खां दिसा बिरदाव नों आंखौ निमाहा होदो आंनि गादाखौ खिथागोन बे नै बे बोलो अबे बोलो खिथालाय अबे खिथालाय बे नङा अ दिनदों बियो अ बिलाइ मोनसेया अ बे खायथारबाय Masia. सिथर खिथादों बे ना थाफि हरदों बानलु लाफालाय बानलु गैया दिसा ना मामि ना जाबाय दे खिथाखाबाय दे जाबाय ओइ जाबाय ना फै बुं दे दिसा नुवाखै थाबायनाया जुफैसो आखला नुवाखै ना बा सोर थाबायना बिदि ओइ सिखिरि गेलेनो मालाय नै दिसा सिखिरि गेलेनो रोंगौ सिखिरि नै ओरैसो दे दिसा ओरैसो दे खोद दे बुया नङा दे होबाय नुवाखै मानबायनाया दे खानो नागिरनांगौ लबादिया दिसखौ लबार आं सिगाङाव जिबा दंसै आगाव दे आगाव Disa, nah, berani bisa menggunakan. जाबाय न'आव थांफिनसिगोन बिगियान मोनहा मालाय नै बिबैखौ खुलुमबाय फैसा मोनलायथारबाय मालाय खुलुमनानै खुसिथारनो फैसा मोननानै आरो नै बिबै सासेखौ खुलुमलायबाय Musuhku naga. आयु गंलाला हट फैसा दिसा बाय दिसा बाय मेगनल' गिदिरनो दिसा रानि